Erasaनि हाबा जानो लेंथुमदों दिनै आं बिराद खुसि बिराद मोजां बिहामजो मोनबोदों आं आंनि फिसालानि हाबा दिनै जानाय लोंनायफ्रा माबोरै जाखो रेडि जादोंना जायाखै र' बे बालुखौ लिंहरनाया बालु ओइ फैदो फैदोसै मा जानायखो ओरै फै मा जानायखो महाराजा नै बे जानाय लोंनाय खबरालाय माब्रै खोनासंलाय बालु खोनासंथर' बै मोसौ दामग्रा माथाम गुफुङा बेखौ सिथारखाबाय दा सिथारखाबाय दे जाबाय जादोंना जायाखै सोंखो दे खाबाय दा बिराद मोजां मोजां मानसिफोरखौ हांख्रायदों आं बिसोरनो जिरायग्रा माग्राफ्राबा माबोरै बेबस्था खालामखो जाबाय महाराजा जाबाय गासिबो रेडि र' बै जिरायग्रा माग्राफोरखौ माबायदि एसे नायलांनांगोन बेखौ नों नायनानै मोजां जायाखैब्ला बेखौ बै मावग्राफोरखौ एसे थिनदो रेडि खालामनो मोजां फोसाब मोनसे मैला थानांगौ ना मिथिबाय आरो बै लिंनानै लायदो नों डाइरेक्ट थांखादो महाराजानि फिसालानि हाबा जागोन फैदो हाबा जानो सिगां गासिबो रेडि जाजोब्बाय जायगाफ्राबो रेडि जाबाय फैदो महाराजानि फिसालानि हाबा जागोन बेयाव जानो लिंहरदों मा राव बुंखो आङो बावाखै नै हाबायनाया दासो हाबायदों आरो बेफोरखौथ' आं एसे नायनांगोन ना आंनि थाखायथ' बे हाबा बेसे जायामोन आं सहैनाय खोन्थाहैदो आं एसे हाखौ नायनांगौ जागोन दे गुबुना गैलाब्रा महाराजानि फिसालानि हाबा जागोन जानाय लोंनाय गासैबो रेडि जानांगौल' थांनो सोलाबगोन दा थांनायफ्रा आङो मोसौ हालिबा बायदोंब्रा बेखौ नों दै दंना आङो बेखौ जोथोन लानांगौ गांसो गोरलै गोरलै नागिरना खाहैनांगौ आं सोलाबालै आङो बेखौ लानानै गारि मटर बायनांगौब्रा आं थांनो हानाय नङालै दे मा खालामहरनो महाराजानोबा जानोबा दा फैयाखिसै होनना बुङोबा गैया दा फैयाखिसै होनना बुङोबा महाराजाबा मा खालामसै थांनोसै गिलायलांबायना मा खालामसै इसोर होनबाबो थांनाय नायसै ओइ महाराजा मा एफा गोबाव लेखा गोरोंथि जाहैबाय दा रायलायग्राफ्रानो रायलायगोन रायलायाबा दा दुगा सासेया मा होनबाय मा होनदों दा मैयासो हाबा जागोनानो हिनजावा हगारहरना हाबा जानो हाबा बेबायदिसो हिनजावनि खोथाखौ लानो हाया आं बेनि हाबायाव आंनो थाफाहैदों नायफैदों सासेया मा होनबाय हालिबा मोसौ बायनोनो बेखौ सिखायनांगौ बे सिखायखांनानै फानखांब्ला माबा गारि मटर बायनोसो नागिरदों जाम्बा गावनिखौल' सानदों बिसोरो मा खालामो आं बिसोरखौ सनमान होना लिंदोंमोन मा खालामनांगौ जाखो आंलाय फोरमायखाबाय महाराजा
दिनैनिफ्राय बिसोरजों आंजों जेबो सोमोन्दो गैला थैबाय थां नोंसोरो बै नेहुरु बाजार बलांगुरि बाजार बै नाफ्रिगुरि आइलाबु बाजाराव थानाय बै थाना फुजा लोंग्राखौ लायनो जागोन जेसेबां बे हाबानि सियारफोर दं बे भर्ति जाजोबनांगौ फुल जानांगौ जागोन लाबोजोब गासिखौबो बुथुमनानै खदाल सिखा खंखाइ बे जायगाफोरखौ बुथुमनानै दोन दे लामा दथा खांग्रां खुग्लुब थाग्राफोर रायजो थानाय थानिफोर सेंग्रा सानफ्रोमबो जोबाय गथ'फोर थांग्रा फुजानि फुजा गोनांफोर बेनो महाराजानि फिसालानि हाबा जानो बेखौ आमाय ini फुजानि हाबाखौ लाबो महाराजानि हाबा जानो महाराजानि फिसालानि हाबा जादों बैयाव लागानगुरियाव मा होनब्ला खोनायो महाराजानि हाबा महाराजानि फिसालानि हाबा जादों बिराद गोथाव हाजोआव गुबुन मोननिफ्राय खामानियाव लाना फैबाय Bagaimana? Ya, yes. Muncul kemana? Lalu mana ni nama mana? Lalu. Saya kita ni mana? Pandang beri dulu ya. Lalu ni, kemana? Kan apa macam lagi na? Apa macam lagi? Kan pandang orang ni kita lihat betul kan? Jangan bising. Maharaja lagi, Maharaja di sana. Dezol Rumjani, Anggif Salani Habari Nisa Fumbai.
बुंदो